सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै गोबाव समनि उनाव आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय। दिनैनि भिडिअआ आं फनपे एप्सजों गावनि मबाइलखौ माबोरै रिचार्ज खालामो बेखौनो रिचार्ज खालामनानै दिन्थिगोन। सिगाङाव आं डाटाखौ अन खालामनानै लानोसै। जाय बिथांमोना फनपे एप्स दंखायो बे एबा फनपे कानेक्ट खालामनाय दंखायो बिथांमोना रिचार्ज खालामनो हागोन। आं फनपे एप्सखौ अपेन खालामना लानोसै नै। फनपे एप्सखौ अपेन खालामबा बेबायदि श' जागोन। ओमफ्राय बिनि नै गाहायाव रिचार्ज एन्ड पे बिल्स दं। ओमफ्राय नैबे मबाइल रिचार्जआव होनोसै आङो। ओमफ्राय बिनि उनाव आं मोनसे रिचार्ज खालामदों, बे रिचार्जआ दंजोबो नै। बे नोंथाङा गोदान बानायनायाव सार्च नाम्बाराव होनानै नाम्बारखौ सार्च खालामबानो जागोन। आंना नैबो दंखायो ओंखायनो बेयावनो होबाय आं। ओमफ्राय नै दाना बेसेबांनि रिचार्ज खालामनो गासैबो दं नै। बेसेबांनिखौ रिचार्ज खालामनो नायदो। आरोबाव गैयाबा नैबे पपुलाराव थांदो। नै गोबां दं, गावनि गोसो बायदि रिचार्ज खालामनो हागोन। आंना एयारटेल बियो ओंखायनो एयारटेल श' जादों। आं भेलिडिटिल' नांगौ बेनिखायनो आं भेलिडिटिल' खालामगोन। नैबे 155खौ खालामगोन आं। सेरनोसै ओमफ्राय बेखौ श' जाबाय। भेलिडिटि 28 दे, ओमफ्राय 1 GB मोनगोन, ओमफ्राय 300 SMS मोनगोन। प्रसिड टु पेआव होनोसै आङो। ओमफ्राय दाना माजों बानायनो नै वालेटाव थाइसे दं बेखौ नांला। नैबे माबा 155 into 157 जाबाय नै। 2 रुपिस बारा जानोसै। पिनखौ सेट खालामबाय आङो। साक्सेसफुल जाबाय, रिचार्ज कमप्लिट जाबाय। जाबाय नै, मेसेजबो हाबबाय नै। दा दिनैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोनाबो गावबागाव मबाइलजों फनपेजों रिचार्ज खालामनो हासिगोन। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। थेंक इउ।